ओइ सना मा माबा सना बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड खुदुमलायबा माथो खान्थाल आथा बायदि बिराद आन्था आन्था जालायथारोनो माथो मोजां मोनलायनाया इस माखौबा गावहा खुदुम लुगैदों बेखौ बुङाखै लाजिफ्लानाङा दे माखौबा आं दानो खुदुमनो होखाया हाबानि उनावसो मोनगोन नों खनसेल'ब्रा सना खावलाय बिजौआव द्रेदल' फोनांगोनब्रा सना नाङाहाय मा देनां हाबानि उनाव खुदुमनो हागोन होनबाय बा आंजों खुदुमजानोल'खौनो बालायो आरो नों दहाय फुङावनो रास गोदानजों हाथाय मानजिना फैलायदों आं मानो अख्रा खालामो नोङो खनसेल'ब्रा सना खनसेल' दे खनसेल' दे हले खनसेल' दे सना मेगना मिसिबग्रो आं लाजियो माखौबा लाजिफ्लालायदों दे Roman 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 Roman